बिमायानोथ' आंना बहा थांमारखोरा गावनि मेहेरखौ हारसिं बेबायदि गालां मारथारबाय आरो बियो जेनेबा आइया गोबाव मानियानो जाबाय फैनांसिगौमोन ना बे गगा मोननाया माला मोजां जाबावगोनथाय आंना आङो हारसिं संना जानो बाथारबायलै बाराखौबा आबैमोनावसो थांना थाहैथ'नोसै आङो बिसिनावबो जुरि ममा प्रब्लेम जाबायब्रा थांबाबो ओरैबो टेनसन जायोना बिसिनाव थांबाबो आज मौसम मेहेर भाई एफा मोजां जायगायाव फैनानैबो दसे एथ' मोजां सान्थि बेहाय नोंहा आरो मा टेनसन थाबाय थाबावगोरा ब्र टेनसननिथ' खोथा जाबायलै आदा माने आइयाथ' गैयाना दासिमबो बहा थांमारखोथाय फैगोन दे फैगोन मादैया टेनसन दालालै इसेबां ओरैनोथ' आं आइनावबो सोंदोंमोन नाथाय मिन्थियानो आइयाबो औब्रा नोंस्रा आयंजोंथ' बिराद लोगोथारमोन ना ममा होमबाथ' मिन्थिनांगौमोन बेबो मिन्थियाबालाय अब्लाथ' आइया दे ब्रादार माने इदिनो सप्तासेसो लामा नायबावदो नङाबा साननै सानथामसो फैथाराबा पुलिस स्टेसनाव थांनानै माबा हैजागोन इयो मादैखौ आरोबा ससियेल मिडियानि जुगलै ब्रादार ससियेल मिडियायावबो होनो हायोना बारा नि प्रब्लेम जाथारबा आरोना बेखौथ' होनो हायाना ब्रादार ओरैनो आइनाव दाहारानो एसे जासोनानै दंलै बेखायसो बहाबा थांखो ना माखो दाख्लैबो मानसि जमा फैबाय दंमोन ना मारैथो बिदिद्राय जाखोब्रा नोंसिना माबा मादैयालाय दादैजों रायलायाखै नामा नों खेबसे रायलायनायदो दादैजों दे आदाबो एसे माबा दासान्दि टेनसनाव दङलै मम सासेयाबो आरो मेगन प्रब्लेम जाबायना माबा मालायफ्रा बोरै सानै न'खर जालायनाय जायोब्रा जोंफोरना माथो सासेखौनो मोननो थाङा थोद आं हिनजाव मोनैगौ माने लोगोनि गथ'फ्रा आंखौ एकदम आबौसो होनलायलांसिगोन खोमालै आंहाबो दे दोनथ'दो ब्रादार बेफोर टेनसनालाय आंहाबो दंब्रा नोंल' नङा आंल' नङा बयहाबो जिउआव माबा नङा माबा मोनसे टेनसन दं नङा होमबा थेवबो दे अमा बेदर सावजायनोसैलै दसे दा सानैसो लोगोखौ लिंहरबावबाय आङो नंमारगौबोलै आदानि बांद्राय सानबाय थालालै आङो नङाबा एकदम क्रेक बायदिसो जालायलांगोनलै आंबो ओरैबो जाया जाबा खिन्थु ब्रादार एकदम टेनसन फ्रि जा सेंग्रा बैसोआवलाय माथोब्रा मादैयाबो आलासि जाहैखादों बे गावनि लोगोफोरजों दाथ' नै निउ इयाराबो खाथिसैना ब्रादार प्लेनिं बानायनांगौलै जोंहाबो दे जागोन आदा मोनथ' जागोन दे माबा मोनसे जाहैगोन इयो ना नायदोंमोनलां आं बिथिं ओइयाव माबा थेवबो बिमाना सानफ्लांलायलाङो गोजानाव थांबा बोरैबा नांमारोलै बिमा गैयाबोला मोजांबाबो गाज्रिबाबोथ'ना बिमाया बिमाखा गोजां बोथोर होनबाथाय आंथ' फुङावबो थाब सिखारनो बायोलै लोगोसेथ' आरो खामानि दामानिबो मावनो बायो आं बारा बिनि सायाव ओंखामसो संना जागासिनो आं बाथारबायलै आं आबैमोनावसो थांथ'नोसैलै बेनो थिग जागोन मम फैसान्दि फैखागोन इयो ममाबो साननैसो लामा नायबावनोसै फैयाबाथ' बेलेग बेबस्था साननांगोन आंबो माबा बेहाय थाब्लानो आइखौसो गोसोखाङो आङो आं माब्लाबाबो सानाखैमोन आयै नोंजों जोंनिफ्राय सानसे बेफोरबायदि गोजानाव थांगोन मानसिनि जिउ आंबो मिथिगौ दानो दं दानो गैया थेवबोथ'ना आइ गोमानायनि खुमिखौ रावबो फुरा खालाम हाया अखाफोर बाजै नों बेयावसो दङ बेखौनो आङो बहा थांखोसो नंबाय थादों दासो एम्फौनोबो आदार होखांबायलां बाजै दसे आइखौसो गोसोखांदोंमोन आङो आइखौथ' जोंबो गोसोखाङो नाथाय माथो खालामबावनो ना नानि खाफालाव जि लिरनाय बेनोसै आरो बिदिनो होननांसिगोन ओमफ्राय बावगारदोंसो आं बाजै बै खाथिनि दादैमोननो थारुन हैनो नागिरनाया दा दसे थानानै ओंखारलांसै आङो नों दासो एम्फौ बिलाइ लायना फैदों नों रेस्ट लाथ'दो नामा आंनो थांना फैसै दे नाङालै बाजै ओरैनोबाबो फुंनिफ्रायनो नोंबोथ' खामानि मावबाय थायोना आंथ' बास नै दानो थांगोन दानो फैगोन आरो आंनालाय मा आइ आफा न'आव गैयैनिफ्रायनो जोंहा न'फ्रानो बोरैबा खस्थ'सिन जाथारबाय ना नानि बेफोर खस्थ'आलाय मा बाजै आदाया जे नोंखौ थगायनानै खारलांबाय बियो नोंखौ फैजेननायनिफ्रायनो आदाया एसेबो सुखु होआसै गोरोन्थि खालामबाय नों बाजै आदाजों फैनानै गोरोन्थियालाय आं सिगाङावनो खालामखाबाय नाथाय बेफोरखौलाय दा मारै सोलायबावनो जानानै थांनायफोरखौलाय ओमफ्राय बाजै नों जे बुंदोंमोन नोंनि फिसाजो नों मा बेखौ खबर लाया आरो माबायदिबा दङ दायो ओमफ्राय गोसोखाङो खोमानो नोंखौ बियो बिमाखौ गोसोखांबालाय माथो जाबावनो नानि दाथ' सैनायसो नंला खोमा दे आंखौ ओमफ्राय बे नानिनि बिफाया बा हाबा खालामखो ना माखोबा दा बाजै न' नोंबोथ' माने बिदि फैबाय न' जानो हागौ
जुलि खालामनाय खोमा मिजिङा बाजै गाज्रि दामोन नाथायबाना नों सिगां बे आदा बाजैयानो जा बेखौ नागारनानै फैयानो मोजां जागौमोन दे नुदोंना मोजांखौ हास्थायनानै फैयोब्ला गोजाननि गासैखौबो मोजां नुहुरखायो नाथाय उनावसो फस्थायनाङोना बेखौनो आं साननो रोङासैबा सानस'नो हायैयाव गोरोन्थि जाफ्लांबाय बेफोरखौ रायलायनानैलाय माथो मोनबावनो आरो आं गोसोखांबाबो नानिखौलाय बहाथो नुबावनो फारसेथिंजाय जोंहा बाबु मिथिसारा दाबा बहाय दङ थांनानै दङना गैलिया आं बिराद गोसोखाङो बाबु मिथिसारखौबो बाजै माबोरैदि बिदि गोमालांखो बेबो आंनि भाबनि साजाया बेनो खोमा दे ना फिसायनि सुख ना गथ'फोरनि सुख जेबोआनो गैला आंनि जिउआव ना बिहाव बिखुनजोनि अननाय न'खरनि अननाय जेबोआनो गैमारला औ जानो हागौ नाथायबाना बाजै नों हजों फेमिलिजों रायलायहरदो मिथिगौ नोंनि नानिखौथ' मोनथिगोन ना माबोरैबा दङ खबरथ' मोनगोन नांथ'ला दे मोनथिखागौ आंखौ निमाहा होखानाय नङा रागासो जोंगोन आरो गोबां बखिखागोन दे होमबा बाजै आं थांना फैनोसै बै सासे आदा थांगोन नालाय बेजों थांफानोसै आङो दे होमबालाय नानि मा आदार हैखानोसै आं एसे गाव गावनि गोरोन्थियावबो गासैबो खोमानाङो दे माब्लाबा समाव इसोर माब्लाबा जोंनि बाबु मिथिसारखौल' आंसो लोगो मोनोदो आं बिराद नायनो लुगैयो गथ'खौ दाथ' सिनायबावनायबो नंला जोङो बे रायजोआवबा थांखो सोरबा लांखो माबोरैबा दङ माब्लाबा लोगो मोनखांबायबाबो माबोरै सिनायगोन आङो अलं नोंना थाबैल' मोजाङै जादो ओमफ्राय गासिबो थिग जाफिनगोन ना आइम रियेलि सरि बेटा मानो होनोबा आंनि थाखायनो दा थुनथुलिया नोंखौ रागा जोंनानै बेफोरबायदि खालामबाय न' बेबायदि माब्लाबाबो खालामनामोन थुनथुलिया रागाजों मानसिया मा खालामनो हायो मा खालामनो हाया बेखौथ' आंबो मोनथिगौ थेवबो माब्लादि मोजां जाबावगोन नोङो जेब्ला नों हामगोन अब्लासो मोजां मोनसिगोन आं गोसोखौनो एकदम बोरैबा मोनबाय थाबाय अलं आबा बेफोर मा जाजोबखो नोङो नों बेफोरबायदि हालोदाव आबाजोना उथि नोंनि आइया नोंनि खाथियावनो दङ नङाबा आं फैबायना आबाजोना उथि मेगन नाय नोंखौ माबोरै बेबायदि खालामखो आंनि फिसाखौ नोंथांमोना रायलायबाबो प्लिज बारा गोबाव दाथासै खस्थ' मोनगोन नङाबा गथ'आ खस्थ' मोननो नाथाय माब्ला हुसाव फैबावगोन बेलाय डक्टर सार माथो दासिमहालागै जेबो मोजांखौनो जाया जागोन नोंथाङा दुखु दाजा आरो मा डक्टर दासिमहालागै रायलायनांगौमोन दा बेजों प्लिज नोंथां थैज' हमथ' आरोबा बेहाय बांद्राय खरायै दारायलाय मानो होनोबा डक्टर सार नोंथाङा फैसानि जेबो टेनसन दाला मोजांनि फिसाखौल' थाबैनो थाब मोजाङै फाहामदो मानो दासिमबो हुसाव फैया बे नोंथाङा हायाबा हाया बुंदो सार आं दस्रायाव लांगोन आरे जोंबोथ' हानायखिनिखौ नाजादों दा हरखाबैथ' मारै हामनो गथ'खौ एसेबां मानि सुथारदों जायनि जाहोनाव गथ'आ एसे सिरियास जानानै थाबाय नाथाय नोंथांमोना बांद्राय सिन्था दाखालामसै बारा खोथायाव गैला गथ'आ बास हुसाव फैब्लानो गासैबो थिग जागोन हुसावथ' आरो माब्ला फैगोन सार डक्टर सार प्लिज नायनाय बाबाखौ फैजानाय बाहेरायाव रायलायनो हागोन नोंथांमोना बेहाय बांद्राय दावराव दावसि दाखालामसै आरे डक्टर सार बेफोर गासैबो नोंदि आरो बै नोंनि थुनजुलिनि थाखायनो जाजोब्बाय सान नोंलाय आंनि फिसाखौ मा हालोद खालामखो नोंनि हिनजाव मोजाङा आरे प्लिज एसे सिरि रायलाय आंबो मिथिगौ गथ'आ दा सिरियास जानानै दङ नाथाय गावजों गाव दाय होलायनानै मा मोनबावनो गथ'आल' मोजां जाग्रोथों ना सान बुंखादों आं आंनि फिसा माबा मोनसे जानांगौबा गौवा नोंसोरो नोंबो मालाय खम नामा नोंबोथ' मानसिया बिदिनोखासै नों हुसाव फैदो थाबैनो जोंना वाव फाइनालि फैसायाबो फैबाय आंनो एबारहाय आङो सुइटार अर्डार खालामनाया बेखौथ' अर्डार खालामखाबायानो बेहाय एसे थांबाय आरो सेन्देल नङा जुथा बायनोसै आङो रायना आब' फाग्लि मा साननि एथबां खुसि जाबाय थाखो नोंलाय आब' माब्लाबा समाव ना खुसि जानायनि जेबो रिजन थाया माब्लाबा ओरैनो गोसोआनो खुसि जालाबायो आरोना नंगौ नामा दान नोंनि अबेनि खुसि बेलाय ओमफ्राय अबाव थांनो नागिरदों नों गामि खाथिनि दादिनोलै माबा हैनांगौ थारुन हैनांगौमोन बेखौनो हैनो ओंखारदां खानाय दंमोन नालाय बेखौ हैना फैनोसै आङो फैसाबो हरखानायसो दाख्लैहाय खावसे जालायबाय नोंना बेबायदि मना लानोसै थांसैलायना नोङो आब' ओमफ्राय जेरावखि थाङा मानो एसे देलायनानै थांब्रा साइज नुनायनि माथो जोबोर जोथोर थांनो ओंखारो नोंलाय जानला मोनलानो गथ' आंनाव एसेबां देलायबाय थानो सम गैया गावखौनो समायना बानायबाय थानो ओजों मिन्थिखाया नोङो हालोदा मा सिन्देलानो जौनानैसो दंबावो आंना दायो दादिनि फुरा फैसाखौ मोनबोबा हावै सिन्देलसो लाबोनोसै आङो मोनसे जरासे हावै
आब' होमबा आं नोंनो जरासे बायनोसै सेन्देलखौ आंनाव फैसा एसे दंखायोमोन ओइ फैसा सैथो खोन्थालाय गथ' अबेनिफ्राय मोनबाय थायो नों फैसा माथो जोबनोनो रोङा नोंना फैसाया फैसा दङलै आब' आं दोननायानो जमा खालामनाय दङ ना ओंखायसो ना नंगौसो जाखोबा दे जायखिया जाया थाथ' आरो नोंनि गोदान बायनाय सेन्देलखौ नाङाहाय आंनो मानो थै गावहा माबा स्टाइलफोरखौबो बुजिया बे हावैखौ खि गानबाय थायो एसे मोजां बायना होनो नागिरबा आंना ओरै थांलाय ओरै फैलाय हावैयानो मोजां दे मिथिगौ ना आं बिदि जोंख्लाब माख्लाब बांद्राय देलायबाय थानो बायो आरो हिलखौथ' आं एकदम गाननो बारा मोजां मोनखाथारा दे आरो आब' जाम्बिसो आंना बिब'आबाथाय नाथाय आं बिदि थानो हाबाय थायालै आब' गरिबनि जिन्दगि बारा मोजां मोना आङो नायल' सानसे आं एक्ट्रेसबो जाबावगोनसो एक्टिंबो रोंगौ ना आंखौ आंनि लोगोफ्रा फिल्म गानो लिंबायसो थाबावो नाथाय आं फसायाखै माने एकदम गिदिर पर्दायावसो नुनाय बायदि आं एक्ट्रेस जानो लुगैयोना फुरा फिल्माव आरो फेमास एकदमबारे माने बयजोंबो सिनायजानाय बायदि बेफोरबायदिसो एक्ट्रेस जानो लुगैयो आं जाबाबो नंखाय बाखाय बेफोर जानला मोनलायाव नङालै बेफोरबायदि जानो थाखायबो आं गावखौनो गाव एसे मेनटेन खालामो आब' देलायनाय एक्टिं आरो मोसानाय गासैयावबो आं गोसो होनानै दङ खिन्थु माहाजोन सेंग्राफोरखौ फटायो आङो फटायनानै बिसोरनिफ्राय फैसा लायो जायो मानो होनोबा आंहाबो एसे गावखौनो गाव साननांगौ ना जोंनि न'खरनि हालोदखौ नुनानै सेंग्राफ्रा आंखौ बिराद अनखांखायो बेस्राफोर आरो मोनसेथ' आं हमजाया रावजोंबो बेजोंबा बे बेरायबाबो बेनो मोनसे बिराद मोजां आं जेरैथिंबो सामलायजोबो आरोना जायख्लङाबो जा जाम्बा मानसिया नाथायबा बेनावबो बारा फैसा गैया दे थेवबाबो आङो बे बिबानो हरोना बन्दोबस्त खालामनानै जेरैखि जाया गाव मारै हरो हरबाय आरो बेखायनो रायलायसाबो आं बेजोंबो माहाजोन जानो बावला उरायना र' आरो आब' नायना नोंसोर आंखौ बिराद रायोना उनावहाय जेब्ला आङो माहाजोन जागोन ना अब्लाना आं बयजोंबो सिनायजागोन अब्लासो नोंसोर आंखौ बुजि मोनगोन नोंबो साला बुरि एबार मोनगोन र' मोजा नोङो आं बेहाय थावखौ होनानै दोनखाबाय नों बेयाव फिस्लायना गुलैबा आथिङाबोथ' नोंना लोरिना थाखागोन एबार मोनगोन र' आसलि मोजाखौ आइलै मा खालामदों नों बेखौलाय नोंनि नंबैखौ आसलि जायगायाव फोचायनो नागिरदों आं आबैखौ आसलि जायगायाव औ आसलि जायगायाव मानोना बे बुरिया खाव बेखौ बुंलाय बुंनायानो जोबाना बियो नों मा खालामनो सानदों आयै बैखौनो आबा सुमला जेखौ आं सिगाङावनो खालामनांगौमोन बुरिखौ एसे मोजा सिखायनो आं आबैखौ ओमफ्राय आबैखौ मा खालामनो सानदों नों आबा सुमला नोंबैखौ एसे बिसनायाव रेस्ट खालामनो होनो सानदों आङो मिथिगौ नैबेहाय आं थाव गोथांखौ एसे मस्ला आरामसे लगायनानै दोनबाय बेयाव फैनानै बुरिया जेला गादलिना गोलैगोन मोजा नांगोन आबैया ओमफ्राय लेंग्रि जाबालाय आयै बेसेबां सम दंबावोखाय बे बुरिनाव लेंग्रि जाबा जाबायसै आरो बेखौनो नांगौ आंनो अब्लानासो बै नोम्ब' मिलिसाखौबो एसे खामानि बुंबानो बुङोना बे बुरिया आंखौ रायसोयो मोनथोर' एसे साजा बुरियाबो ओमफ्राय थुदो आबा नोंहा सानथाम जाबाय सानथामानियानो दाबो दुगैला नोङो दिनैहाय हले दुगैनांगौ दे गथ' आं दुगैयालै एफाबां गुसु दैया आं दै गुदुंजोंसो दुगैगोन दुगैया होमबा जागोन जेनिफ्रायनो लाजाला खोमा दे गथ' आरो नोंनि दै गुदुंखौ सोर फुदुंबाय थानो सोलाबनो नोंलाय मा जाखो आयै नों फुदुंबानोथ' आं आरामसे दुगैगोन नाथाय थान्दा पानिजों आं दुगैया आरो गथ'आ नोङो आंनि खोथाखौ लायाना मोनगोनसो दा दालाय बैयाव दोनखादों आङो बेजोंनो थाम बुगोन आं नोंखौ खि सारा जादो बे गथ'आ आरोथ' जिनिर लाना बिरायबाय थानो नोङो मोदोमाव जिनिर लाना बिरायबाय थानो ओरैनो मानसियानो महर गैखाया महर गैया मा जाखो आङो आयै देनां देरबा नाय सेंग्रा देरबा बेसे हेन्डसाम जायो आङो इसो नोंनि मोजां जानाया माथो एसे क्रिम फुनो गुसुमानो गुसुम आइलै ओमफ्राय आंना खिथुआव सिथर बेरबावदोंसो मुलि बिहरलाय आफानाव नैलै आयै खिथुआव सिथर बेरजोब्बाय आंना फारनैथिंबो नुदो मा जायो बे गथ' सासेया दुगैयालासे थाबाव आरो बे खिथुआवसो जानो मोनबाय नोंना सिथराबो मालायबा आं मा मिन्थिगौ आरो मुलिखौ नांगौ आंनो आफानाव बिहर बेखौ स्किन डक्टरनाव देखायाबा जागोन आरो नोंनि खिथुखौ देखायहैनांगोन ना माबायदि सिथर जादों आबा जिनिरखौ आं मोजां फुना होनि दिनै दुगैयालासे थाबालाय मा जालु जाला जाखागोन स्किन प्रब्लेमनो दे आरो खबरदार गथ' बेहाय फैथ'नो नाङा नोंबैया फैग्रोथो र' मैगं हाग्रा फुबाय बायनानैनो जानजियासो रासिन सालायलांबायहाय आंना थाब रज'थारो हाग्राफ्राबो माथो बुंबावनो आरो आबै मिलिसा दै गिलासो लाबोनाय हामजाबा मा खालामदों थास' बिसंसो एसे माबा खाबायमोनहां दा नाफाम एसे दङ बेजों संथोंसै आबै मिलिसा
बोथोरनि बोथोर थास'फ्राबो गोथाव जायोहाय मा नाफामजों गोथाव जानोसै दिनै ना गोरान एसे मानै माथामसो दंमोनदां दाख्लैनि आबै मिलिसा दै गिलासो लाबो आबै सना हाबाब नोंबिया नै मेंबायहाय आयु आइदै हाबाब बोरै गोलैखोसै आंलाय आबै मिलिसा आइदै आङो बेयाव थांबाय